Hello guys, welcome to Bodo Strategy channel. नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला मा खालाम साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो नोंथांसिमबो जुदि गावबा गावनि NRC नि कमप्लिट ड्राफ्टखौ नायाखैब्ला मा बेखौ नायनो हासिगोन आरो बे कमप्लिट ड्राफ्टआव मा जानानै फैदों माखासे टाइटेल फार्स्ट नेम मिडल नेम बेफोर मा जानानै फैदों गोरोन्थि जानानै फैदों स' बेखौ गोरोन्थि जायोब्ला जों मा सुद्रायनानै लानांगोन बेखौ जों सुद्रायनो थाखाय मा खालामनांगोन NRC अफिसाव थांनानै मा खालामनांगोन सुद्रायनानै लानांगोन स' जों बेखौ गावबा गावनि मबाइलाव नायनो हायो बबेयाव गोरोन्थि जादों बेखौ नायनो थाखाय मा खालामनांगौ आं बे भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक होनानै दोनखादों बेहाय नोंथांमोना बे लिंकआव थुनानै होबानो नोंथांमोना बे पेजआव मोनफैगोन स' दा आं प्रसेसखौ खोन्थागोन बोरै स्टेप बाय स्टेप नायनो हायो नोंथांमोना थांनांगोन गिबियावनो मायाव क्रम होननाय एप्सआव थांनांगोन आरो बावहाय मा लिरनांगोन वेबसाइट नामा nrc.assam.nic.in बे थुनानै होनानै मा खालामनांगोन ग'आव थुनानै होनांगोन स' बेबायदि थुनानै होयोब्ला जोंना मा मोनसे पेज फैगोन बेबायदि फैगोन आरो बावहाय नाय बेबायदि पेज फैनाय लोगो लोगो मा जागोन बेबायदि पेज फैनाय लोगो लोगोनो नैबेबायदि कमप्लिट ड्राफ्ट NRC इज लाइभ नाउ होननाय बेबायदि लिंक मोनथाम फैगोन जिखुनु बे मोनथामनि गेजेराव मोनसे लिंकआव थुनानै होबानो मा जागोन नोंथांमोना गावबा गावनि NRC खौ नुनो मोनगोन स' दानिया जों गिबि लिंकआव थुनोसै मा जायो बेबायदि पेज खारगोन पेज मोनसे गोदान फैफिनगोन स' बेहाय मा होनांगोन ARN नम्बर नोंथांमोननो मा जादोंमोन सिगां NRC फर्म हैनायाव साबमिट हैनायाव नोंथांमोननो लोगोसे मा हरदों मोनसे फर्म हरदों बे फर्माव मा दङ ARN नम्बर दं बे ARN आ गासै 21टा 21 नम्बर्स दं आरो बे ARN खौ थुना होनांगोन सोरनाबा मा दं 101 दं सोरनाबा 141 दं स्टार्टिंआव बे गासै 21 नम्बर जागोन आरो नैबेहाय मा दङ केपचा क'डखौ नैबावहाय थुनानै होनांगोन जुदि गोबाव जायो बेखौ मा खालामनो हायो रिफ्रेश खालामना होनो हायो रिफ्रेश खालामना होनाय लोगो लोगो नैबे गोदान फैयो बे केपचा क'डखौ बेना 5 मिनिटसोल' थायो टाइमा बेहाय मा लिरनाय दं नैबे गाहायाव लिरनानै होबानो मा जागोन नैबे गाहायाव लिरनानै होबानो नोंथांमोना ARN नम्बर होबाय केपचा क'ड होबाय बेनि उनाव मा खालामनांगोन सार्च खालामनांगोन अब्लाना मा नुनो मोनगोन गावबा गावनि NRC खौ नुनो मोनगोन आं बावहाय ARN नम्बरखौ होनानैसै 101 स' आं बेहाय फाइनालि ARN नम्बरखौ होबाय आरो लोगोसे बे मा केपचा क'डखौ होबाय दानिया मा खालामनांगोन सार्च खालामनानै होनांगोन स' बावहाय बेबायदि फैदों NRC आ फैगोन नै बावहाय मा जादों हेमन्त बसुमतारी बे मा जानानै दं मुस्रि फैफादों मुस्रियाथ' जोंना मा बर'नि स्रिसो जायो आरो दंबावो बावहाय आरो गोरोन्थि दंबावो नैबेयो रुंसारि बुंखांसारसो जाना फैदों बेयो मा थुकेसारसो जानांगौमोन आरो बेबायदिनो गोबां रं दं सना बर' बे कारेक्ट जादों बयफोराव मा जादों मुस्रि फैजोबदों स' बेखौ कारेक्सन खालामनांगौ नोंथांमोनाबो स' बेबायदि फैदों जानांगौ हागौ नोंथांमोनाबो मा खालाम गावबा गावनि मबाइलाव चेक खालाम जेरै आं प्रसेसखौ खोन्थादों स' नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अब्लाना मा खालाम नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ मा खालाम साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो मानसिफोरनो जाय मोनथिया बिसोरनो मा खालाम शेयार खालामनानै हो
नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। Thanks for watching.